खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिनिकां ब्रह्म क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि सिगनेचार दुलाराय बाथौ गौथुमा दिनै 85 लाख रांनि आरज थानसालिनि लाइ खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि सिगनेचार दुलाराय बाथौ गौथुमा 85 लाख रांनि आरज थानसालिनि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो देवरगाव ब्लक TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारिजों लोगोसे ओनसोलनि धोरोम सिबियारि साननो हनो गोरों मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनहा लोगोसे बिथांमोना खौरांनि गेजेरजों धोरोमनि मुङाव बेबादि आरज थानसालि मोननानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'खौ साबायखर बावनायजों लोगोसे गाहाम हामलायथि जासिहरो रायजो राजाफोरनि सुजुग आरो सुबिदा खालामना होनायनि थाखाय बिथांमोनहा गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिजों लोब्बा लानानै खौरांगिरिनि गेजेरजों TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि आरो बिसमुरि सिगनेचार दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जयमन्त मोसाहारि मोनहा मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। बिसमुरि बाथौ सिगनेचार बाथौ थानसालि जि गायसननाय बे गायसननाय हाबाफारियाव दिनै बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बियो जोंनि बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि अननायनि गेजेरजों 80 लाख SOPDनिफ्राय सेंसन जादों। दा बिनिनो फार्स्ट किस्ति हिसाबै 25 लाख जि एस्टिमेटनि गेजेरजों जि बानायनाय जादों। दा बेयाव एसे लकेल रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आंखौ लिंहरनानै जे गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाहोनायखौ आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो बेनि गेजेरजों आङो दिनै बे बिसमुरिनि जानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनो आङो धन्यबाद जासिहरदों जे फैबाय थानाय समाव बेबायदियैनो मोनसेनि उनाव मोनसे जेरैहाय बासबारि हाइ स्कुल जोंनि मानिजाथाव लरेन्स इस्लारि सारा जेरै जोंनो हरदों बेबायदिनो BTC सरकारनिफ्राय गुडविलनि लामा हरदों। मोनसेल' नङा गुडविलआ दाब दाब जायगायाव गुडविलनि लामा जोंनि गेजेराव बिसमुरि ओनसोल हिसाबै मावनानै होदों आरो गोबांथार बेबादिनो गेदेर फिसा जोंनि ओनसोलाव जि जौगाखांनायनि जि हाबाफारि मावहरदों बेफोर गासैखौनो आङो दिनैनि बे समजों सुजुग लानानै बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनो आरो फिन खेबसेबाव आं धन्यबाद जासिनानै आंनि जि एसे बुंथिनो गोनां बे बाथ्राखौ आङो बेखिनियाव फोजोबदों। आच्छा जोङो दिनैहाय जोंनि बे सिगनेचार दुलाराय बाथौ गौथुमनि गोजोर थानसालिनि सिङावहाय जोङो दानि बिटिआर सरकारनिफ्राय गासै 85 लाखनि मोनसे आसनि जोङो आरज थानसालि बिदोंमोन। दा बे आरज थानसालिखौ लुफुंनो थाखाय 85 लाख बिनायाव दिनैहाय गिबि जोङो 25 लाखखौ मोनग्रोनाय जाबाय। दा बेखौनो जोङो दिनैनि बे जोंनि बिसमुरिनि गासै 65 गामिनि गेजेराव मोनसे गोजोर बाथौ थानसालि बेवहाय जोङो प्रत्येक जोङो मंगलबारखालि जोङो आरज गाबनाय जायो। बे आरज गाबनाय हाबाफारिनि थाखाय जोंहा आरजसालि गैया। बेखायनो जोङो दिनैहाय आरजसालिनि मोनसे गायसननाय हाबाफारियाव जे नोंथांमोनहा मिडियानि गेजेरजों फोसावनो नागिरदों बेखौ आङो दिनै बड'लेण्ड बुब्लि आरो गुबुन मिडियानि गेजेरजों हरनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो साबायखर होदों जाहाथे जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गायसननायनि बे हाबाफारिखौ जाफुंसारनाय खामानियाव जोंनो बिटिआर सरकारनि मानिजाथाव जोंनि प्रमद बर' सारा जे जोंनो मोनसे स्किम हरनाय जादों बे स्किमनि थाखाय आङो खोब धन्यबाद जासिदों आरो गोजोननाय मोनदों जोंनि बे ओनसोलाबो जाहाथे जोंनि बे जागायजेननायखौ सारा अननानै लासैनो जोङो जाफुंसारनाय हाबाफारियाव मदद होयो। बिनि थाखाय आङो दिनैनि बे आरजसालि गायसननायनि गेजेरजों फंनैसो बुंफोरनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो साबायखर हरदों जोंनि बे बिटिआर सरकारा जाहाथे इयुनाव जोंनि मोनफ्रोमबो बाथौ सिबिसालिफोरखौ गोख्रोङै मोजां लुनायाव मदद होथों बेखौ आसा खालामनानै आङो एसेयावनो फोजोबनानै गोजोनथों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।